जाय स्टुडेन्टफोरा माने रिकगनाइज इन्स्टिट्यूशन गभर्नमेन्ट इन्स्टिट्यूशननिफ्राय मेट्रिकआव टप 10 जायगा आवग्रिनो हागोन हायर सेकेन्डारियाव टप 10 जायगा आवग्रिनो हागोन बेबायदि स्टुडेन्टफोरनो सासेयाव 5 लाख थाखा होनानै बिटिसि गभर्नमेन्टआ बरायनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ। बेनि अनगायैबो एमआइएल साबजेक्टआव जायफोर माने हाइस्ट मार्क मोनगोन जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौबो 3 लाख सासेयाव 3 लाख थाखा होनानै बरायनो थाखाय जोंनि सरकारा दासिम रेडि खालामगासिनो दङ। दिनै हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जा लोगोसे बिटिसि चिरां जिल्लायाव दिनै टप 10 मोननाय स्टुडेन्टफोरखौ बावहाय जोङो फेलिसिटेसन बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे साफा स्टुडेन्टआव माने 20,000 बिथांमोननि एडमिसन लानो थाखाय हाग्रामा सारा बेबस्था खालामनानै होदों। जोङो सिबिएसइ आरो सेबा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि स्टुडेन्टफोरखौ गासै 116 जन बाहाय बरायनाय जादों। थांखिया बेनो जे जोंना चिरां जिल्लानिफ्रायबो जोंनि स्टुडेन्टफोरा माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बे ओनसोलनि सासे मोजां जाहाथे मानसि जानो हायो बिथांमोना गावनि लाइफ दानायजों लोगोसे गावनि नखर समाजनि मोजां खामानि मावनो हाथों। चिरां डिस्ट्रिक्टनि स्टुडेन्टफोरा भबिष्यतआव जाहाथे साइन्टिस्ट जानो हाथों, डक्टर जानो हाथों, इन्जिनियार जानो हाथों, IITसियान जानो हाथों बा बायदिसिना रोखोमनि गिदिर डिग्री लानानै जाहाथे बिथांमोना जोंनि माने बिटिसिनि भबिष्यत जानो हाथों बे थांखिजों हाग्रामा महिलारी सारा डिस्ट्रिक्ट वाइज जोङो बरायनाय हाबाफारि लादों। दिनै 4थि बरायनाय हाबाफारि आरो जोबनायाव जोङो उदालगुरियाव बरायगोन आरो बेनि अनगायैबो बिटिसि सरकार हिसाबै बे साननैसोनि गेजेराव बरायनाय जागोन। नोंथांमोना ससियेल मिडियाआवबो नुबाय थादोंमोन जे 5 लाख थाखा होनायनि खोथा। जाय स्टुडेन्टफोरा माने रिकगनाइज इन्स्टिट्यूशन गभर्नमेन्ट इन्स्टिट्यूशननिफ्राय मेट्रिकआव टप 10 जायगा आवग्रिनो हागोन हायर सेकेन्डारियाव टप 10 जायगा आवग्रिनो हागोन बेबायदि स्टुडेन्टफोरनो सासेयाव 5 लाख थाखा होनानै बिटिसि गभर्नमेन्टआ बरायनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो एमआइएल साबजेक्टआव जायफोर माने हाइस्ट मार्क मोनगोन जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बिथांमोनखौबो 3 लाख सासेयाव 3 लाख थाखा होनानै बरायनो थाखाय जोंनि सरकारा दासिम रेडि खालामगासिनो दङ। बेयो जोंनि सरकारा बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन। दा देग्लायल' बरायगोन बिदि नङा, नेक्स्ट इयारबो बरायनाय जागोन। बेखौ सरकारा जोङो एजेन्डा हिसाबै लाखाबाय आरो पार्टि वाइज डिस्ट्रिक्ट वाइजआव जिथु बरायनाय हाबाफारि जोङो बेखौबो खालामलांबाय थागोन आरोखि। टेटनि थाखाय स्क्रिनिं कमिटिनि मिटिं दाखालि जालांबाय आरो जेसेबां हागौ थाब होनो थाखाय सावरायलायनाय जादों आरो टेटखौथ' होनाय जागोन सार बेखौ इलेक्सननि सिगांबो कमिटमेन्ट होखादों। जोंनि गोबां लिडारफ्रा लेक्सारावबो होनबोदों दा जेसेबांखिनि भेकेन्ट पस्ट दङ ओरैनो भेरिफिकेसननि खामानि जाबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ एपइन्टमेन्टनि थाखाय एसे नेबावनांगोन आरो साननैसो स्क्रिनिं कमिटियाव बेखौ डिसिसन लागोन।